khalambai namaskar सभी का कबाते हैं तो स्वागत करते हैं मेरी इस छोटी सी चैनल में तो नहीं है आंग दंगो मिस्टर कुक शेफ बेहा मोनसे मसालानि एडभार्टाइज खालामनांगौ नो ओमफ्राय हा कलाब खालामदों कलाब ओमफ्राय हा बेयावहा एसे आंबो नायफादों आरो हेल्प खालामदों ओमफ्राय हा दिनै बिनि बिथांनि अननायाव अमा बेदर मोनजासिगोन Say hi, Alex. Hello. The second video ना ये हम लोग का फिर से हाँ second video pork ये है मसाला साला दिखा दो ना मसाला हो गया yes मुझे एडवर्टाइज नहीं करना है ना मसाले का इस हम दिखा रहे हो तो फायदा उठा रहे किचन को बस साफा खालामनायानो जायाखै जा लेथ्रा अकस्मात लाब्रबनाय जादों क्या डाला यहाँ पे प्याज है भाई उसके बाद जिंजर गार्लिक पेस्ट डाला और चिल्ली थोड़ा सा पाउंड करके कूट के ओके अभी थोड़ा हल्दी डाल देगा और मीट डालेगा और मसाला डाल देगा हो गया टेस्टी वाला हो गया ठीक है मालाय गाबोनहा छुट्टी गैया नो जब मावोसैना दाना बिथाङा ओमफ्राय जोंफोरासो बेकार मानसि दिनैहाय ओंखारनानै थांनो नागिरदोंमोन आरो एसे खामानि दंमोन दा उनाव नुसिगोन नोंथांमोना थ' ओंखायनो जा हाखु दाखु लागासिनो जोङो बेहा सम मोनोबोला आंहा मिलायबा बेहा मिलाया बिदि जाबाय थायो माने जों सानैहा आंनो रेडि जाबाय ओंखारलांनो आंखौ मिनिगासिनो तुम दोनों ऐसे क्यों हो डिमोटिवेट खालामनानै होयो दे बिसोरो आंखौ सामोलां लानायावहा मिनिना होदों बिसोरो आंखौ नायलाय साइडनिफ्राय ओमफ्राय नुजायाबो थैनोबो नुजाखाया केमेरा जुदि अन खालामनानै खिथिना इसोरखौ थाखागोन एबायदि बिसोरो मिनिदों माखौबा आंहा रेडि जाबाय आं थांनोसै दायो दसे उनावहा फैबाला दायो सोर फैगासिनो दसे उनाव खिथिगोन आङो अमाया मोनगासिनो मोनामनायाथ' गोथाव मोदोमना मोनामदों नायनोसै अमा जायैया गोबावानो जाबायमोन दिनै जालायनोसै माइ गोबाव संबावनांगोन ना माने माबायाव गैया खोमा लोगोला गोबाव संदों हां खालामजादों आरो मोनबाय बेदरा आधा बख'बावबायसो जों जानोसै दायो जानोसै हेगेराय हाबे हाला आं प्लेट क्लास सानसै नाङा थाव हल्दी ग्रेवी थोड़ा लो कैसा है वाओ अच्छा है लेट्स ट्राई मामा जादों नोंबो गोथाव ना वाव सम गैलामोन एकदम आंनि आखायाव आंहा एकदम अबावबा थांनोबो रेडि जागासिनोमोन ओंखायनो एकदम हाखु दाखु टेस्टल' खालामबाय आरोना जोङो मानो होनबा बै आंनि लोगोनिसो बे मोनसे प्रडाक्ट सफायदोंमोन माने बे कलाब खालामनो थ' बिनि थाखायनो आं एसे हेल्प खालामबाय ओमफ्रायहा दा बेनि संनाया गोथाव जाखायो नालाय ओंखायनो आंबो जिरायनानै एसे टेस्ट खालामबाय बिनि उनाव लासैनो ओंखारलांसै आरो नायलांबाय थादों सोरखौबा लोगो मोनो सोरखौ लोगो मोना नुलांबाय थासिगोन किसी को ऑर्डर करना है तो ये मसाला ऑर्डर करो ये वाला बहुत टेस्टी है लाजवाब स्पाइस लाजवाब है नॉर्थ ईस्ट का ही है और एक और है स्मोकी फ्लेवर स्मोक पोर्क का फ्लेवर देगा ये स्मोक पोर्क भी नहीं चाहिए फ्रेश पोर्क से यस
नेगासिनो आं दाबो सफायाखै सफायसिगोन होननानै बुंदों दासो फन खालामदोंमोन आङो बिसोरो लकेसन नायनो फैगासिनो आरो उदालगुरियावहा ओमफ्राय आं दाखालि मोनसे जायगायाव थांदोंमोन मोनसे जायगायानो खाथियावनो आं थांबाय थानाय जायो माने बे जायगायाव सिरि थांनो लुगैयो ना होनोना आं मालाबा थ' बे जायगायाव थांनानै आङो सान्तिनो जिरायहैयो आरोना थ' बे जायगाखौ फसायदों ओमफ्राय फैगासिनो दादालि सान अनसु आरो लोगोसे आगै राहुल ओमफ्राय बिसोरनि लकेसन खिथिनो लांनोसै आङो सुदा सोरनि जागोन आं मिथिया बाट लांनोसै आरो लकेसनखौ देखायनो मानो होनबा बिसोरो लकेसन नायनो होननानै फैगासिनो दायो अकस्मातसो जेबो मिथियामोन आं थ' ओंखायनो दहायो हाखु दाखु बेदर बनायनायफोराबो ओमफ्रायहा दायो बिसोर सफैबा लांनोसै लकेसन देखायनो फसायोना फसाया फसायगोन फसायनायाथ' आं बेयाव सिगां शुट लाखांबाय खननै लाबायदां आं गाव गावनि मोनसे बारदै सिख्ला मोसानाया बेखौ बे टाइमावथ' बिराद रानसावसावमोन जायगाया बारा एसेबां मोजां नङामोन खिन्थु दायो बैसागु बोथोर बेनि सायाव मा होनगोन आं फागुन मान्थ बेफोरबायदि बिलाइ गोरलै जिहेतु जायो ओरैबायदि समायना नुयो ओरैबायदि मोजां नुयो नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' बेखौनो मोजां नुदों आरो बिराद मोजां नुदों आं सिगां मैया दाख्लै मोनसे फट' पस्ट खालामदोंमोन आं इन्सटाग्रामाव बेयावहाय लकेसनखौ जा मोजां नुदों ओंखायनो बिसोरो बेयाव नुनानै आंनियाव सोंहरबाय बेयाव लाहैनोसै मोनसेया खान्थाल मादा होननाय शुट लादोंमोन जोंहा उदालगुरिनिनो मनेन होननायदों बेयाव जादों शुटआ ओमफ्राय आंनि बारदै सिख्ला मोसानायाबो बेयावनो जादों ओमफ्राय आरो बे जायगायाव आं थांबाय थानो मोजांबो मोनो थ' बे जायगाया एसे फेमास जाहांदों मानसिफोरा थाङो बेयाव होली है दादा लिशान काला काला चश्मा हैंडसम हुए ही से साउथ इंडियन एक्टर वाह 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 vlog yo Omar Raza is best oh kalawat best oh gede gede larawing kalawat mabaching rai che habnanggo ha parves na habra क्या करता है तू लड़की आई नहीं रेस्टोरेंट oh ile ini नङा जा बारमार बायदि आं नोंजों रायलायनानैनो प्लिज आरो खनसे गिदिंबावनांगोन Suri Barbie restoran ini edit me nama गिदिं बावनांगोन एकदम apa kerja ini restoran misal बिराद ভাল নহয় मोजां गाजाराय लांनो नागिरदों आङो right ब्लग लानानै बावगारबाय mau ada dengan nenek lah ओइलाय एडम्स bondos nama speed ini mabar kembar ना बन्द नङा दिखाना gitu mah gitu gitu ada tuh bonawa tuh ya ना लामाया गोलाव सिंथिं हाबलांनांगौ ओइलाय लामाया ओइलाय itu green gate itu oh इफाले oh खमाय যাব লাগে deh udah Hi sir jangan nih loh energi lah kan tak bumbay jangan di company damdar Hah? Chicken naik best sama lagi আছে বহুত আছে হেতে সব শুটিংত কমাই গ'ল শুটিং আছে সেম ডে लामा आन्दायलि सफैबाय जोङो बेयावहाय आन्दायो आं एकदम लामाफोरखौनो गोसोआव थाया बिरियानि गोथाव अब्बे मालूम होगा चलो ट्राई ब्लगार्स गोथाव होननोबो रोंला जागासिनो गोथाव jangan nih loh mencium aja deh ayo ই बोला बिजी गय ই बोला बिजी বা নিজে খাই লৈছে চা ডাঙৰ দে ডাঙৰ আমরা তো পড়বো সবই কিবা পাত্তা দে কি পান ছোটা আছে মোৰ কাম আছে এই মাংস বিচাৰিব লাগে বোলে খাচী মা খবৰ
Ang nuja ya. सफैबाय जों लकेशनाव बे लकेशनखौनो देखायनो आङो लाना फैदोंमोन बिसोरखौ बेयावहाय बैसागुनि शुट जागोन मोननैखौनो लागोन बुंदों बाट बिथांमोनासो मिन्थिसिगौ दायो खैथा लागोन बेयावहाय बाट जायगाखौ फसायदों बिसोरो बिरादनो थ' नोंथांमोनाबो माबायदि नुदों नायदो Welcome. Welcome to Jennifer's second channel. बावखुंग्रि हाजो उदालगुरिनि बावखुंग्रि उदालगुरियावबो दङ बावखुंग्रि रबट बागाननि आंखौ थेंक इउ होन आंखौ थेंक इउ होना थैंक यू जेनी आपको मिलते हैं मेरी तरफ से विमल और दिखाओ क्या हाँ रिवील नहीं कर सकता ये कहाँ से खरीदा है सर बकवास डिक्शनरी में नंगौ दा मोजां खोनायो लोकेशन उधर उसका फोटो ले रहा है और हम लोग इधर 3 कोई नहीं पहचानता भाई हमको कोई नहीं पहचानता वेलकम टू हार्ट चैनल और की फटाफट सब्सक्राइब करो देखते रहो शेयर करो बस और जो ज्यादा शेयर करेगा ये गिफ्ट देगा बोले यस नया पका এতিয়া আমি বৰ্তমান আছো আমাৰ জেনিফাৰৰ এই ফাৰ্ম হাউচ ইয়াতে এভৰিথিং পায় বহুত বস্তু আছে বেকগ্ৰাউণ্ডত আপোনালোকে নেক্সট এপিছডত দেখা পাব আৰু চালে হ'ল চবে চালে হ'ল नायबानो जाबाय गासैबो गोदान गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो जेनिफार दैमारिनि फार्म हाउस उदालगुरिनिफ्राय बहुत पैसा है इसके पास बहुत पैसा है इसके पास नङा नङा आंनि नङा मालायनिसो फट'शुट सोलिदों बेहा सिगनेचार माबा स्टेपथ' नङा पस्ट येस सिगनेचार पस्ट बेनि थाखाय मालाय साउथ इन्डियान एक्टरा जोंना फट'ग्राफार अनसु खिजो आरो जों नेग्रा जों सानैया जेरावबो नेग्रा ना चलो लकेशन मोनसे देखायखांनानै लामा आन्दायनानै अबेबा गामिथिं हाबनानै सोरनिबा ड्रेगन बारि नुबोबाय जा समायना हमान मोजां थाथ'लायनानै नाहरबाय जोङो जा मोजांखा मालायबा सोरनिबा हाय मालैजि बिथाङा जोंहा रिल्स बनायनो रेडि एकदम फैनानै जों आंनिफ्राय सिगां प्रेक्टिस खालामबाय थादों ओमफ्राय मालाय रेडि जाबाय दायो लासिगोन ओमफ्राय बेयावनो चान्सआवनो आंबो मोनसे बनायबाय कुइक मोनसे रिल्स बनायबाय आरो दसेयावनो जिबायदि गरम मोनखाबाय आङो नायनोबा थांदो इन्सटाग्रामाव बे रिल्सखौ एकदम सादेन अकस्मात लाब्रबनाय आरो थ' बेखिनियावनो आं दोनथ'बाय आंनि भिडिअखौ दिनै उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय